নিৰ্দলীয় প্ৰাৰ্থী শ্ৰীযুত জিচয়া চম্প্ৰামাৰী 31 নং সিদ্ধ आंनि मुङा जिसुया सुमफ्रामारि बामुनगाव खायलाबारि पोस्ट अफिस दुथुफुर दिनै आं बिजाथि महरै दिनै निदुलि बिजाथि महरै आं दिनै ओंखारनो नागिरदों दिनै जा जालांदों जि एमएलए बिथां चन्दन ब्रह्म बिथां मन्थ्रिया दिनै जि मावनांगौ बेखौ दिनै मावाखै नैबेनि थाखाय दिनै आङो जि गोदोसोनानै थानाय जि मावनांगौ लामा बेखौ आं दिनै मावलांनो आं दिनै ओंखारदों दिनै आङो बेखौ मावलांथारगोन रायजो राजानि डेभेलपनि थाखाय आं दिनै बे मायाव बिसायख'थि मायाव आं दिनै ओंखारदों आरो आसलते नोंथांनि मेन थांखिया मा जागोन रायजोनि खामानि मावनाया आंनि मेन थांखिया जाहैबाय दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा दिनै 15 बोसोर मावनानै थांबाय बेयाव गोबां गोदोसोनाय लामा दिनै जोंनि ओरै साहा ओनसोलाव फ्राय गैयानो दिनैसिमाव जों अन्थाइ थाइसेबो गोलैनाय गैया नैबेखौ आङो माने रायजो राजानि गैयिफोरनि थाखाय बा जि लामा सामा जायाखै बेफोरखौ आं दिनै मावनो ओंखारदों रायजो राजानि मददाव आरो आं दिनै आं हारसिं गोसो जानानै आं ओंखाराखै फुल सापर्ट दिनै रायजो राजाफ्रा आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आं दिनै बे बिधान सभा इलेक्सन इन्डिपेन्डेन्ट हिसाबै आं दिनै मावनो ओंखारदों माबायदि नोंथाङा दिनैनि बे मिटिंनि गेजेरजों माबायदि नोजोर लाखिनो हादों नोंथांखौ माबायदि सापर्ट खालामनो दिनै आं दाब दाब जायगानिफ्राय फैदों बिथांमोना दिनै आंखौ अनेक दिनै जाथिनिफ्राय बर' सोरबा इउपिपिएल सोरबा बिपिएफ राजबंसि मुस्लिम बिदिनो अनेक जायखिजाया बिदिनो राजखान्थि दोलोनिफ्राय दिनै आंखौ सापर्ट होनो फैदों आरो ओंखारगोनबो आरो रायजोफ्रा नुगोनबो दिनै आङो बेखौ आं माने बिराद मोजां मोनदों आरो जेन'बा आंनि बे रायजो राजानि दिनै बे फिसाल' मेलमोन दिनै बे फिसा मेलावनो बिदि ओंखारदों आरोथ' नै ओंखारबावगोन बिनि उनाव आंजों बयबो सापर्ट आंजों नुगोन रायजो राजाफ्रा बा गासिखौबो आं मावनो आं आखायाव लाबाय आरोखि बेनो दिनै बुंनांगौ बाथ्राया बिराद गोबां माने 2000 जों मैयासिमाव जोङो बिपिएफनिनो सापर्टारमोन दा आं 17 नं सुबाइजार समस्थिनि गोलैयो आंनि नामा पनिन्द्र नार्जारि दा बुंनांगौआ बहुद खोथा दं जों माने 17 बोसोर जों बिपिएफजों थाबोदोंमोन नाथाय बेवहाय बिसिना जेबो ब्लुप्रिन्ट गैया ब्लुप्रिन्ट माने बिसोरनाव जेबो माबा गैया एजेन्डा गैया माब्रै मावब्ला मा जाहैगोन गासैबो माने नंखाय दा जोङो बुंनानै थाङो दा चन्दन ब्रह्मनि बिथांनिखौ मोनसे कानुनिक भाषायाव होनो बेनानि प्रपार्टि माने बिसोरो मालायनि नामाव सम्पति बायो ओमफ्राय खिन्थु गावसोर अनारआ गावसोरनो जायो दा 2016 निफ्राय लानानै दिनैसिमाव चन्दन ब्रह्मनि एसेट्सफ्रा बेसेबां बारायखो नोंसोरो नुगासिनो दङ बेसेबां मा मावदों बियो जोंनि साहा ओनसोलाव दा बियो जेबो मावनायनि गैया आरो जों बै 2016आव जोङो सुबाइजारनि जानानै जोङो मोनसे फिसा माने ILFS होननाय माने इनफ्रास्ट्राक्चार लिसिं एन्ड फाइनान्सियेल सार्भिसेस माने जोंनि बिराद आनएमप्लयड इउथ्सफोर दङ बेयाव जोंनि ओनसोलाव माने 31 सिडली नं समस्थियाव बेवहाय जोङो एमएलएखौ खावलायदोंमोन जोंनि बै समनि माने बिटिसिनि बिजाथि मिस्टार प्रभात बसुमतारिया एसेल' भटआव जेननानै बेखौ TCLC चेयारमेन दोननाय जादों बेखौ एडभाइजार हिसाबै जों माने टाच खालामबाय थादोंमोन आरोखि माने जोंनि इउथ्सफोरखौ जों माबोरै मा खालामलांनो हायो होननानै दा जों PMKVY होननाय मोनसे सरकारि मोनसे स्किम दङ प्रधान मन्त्रि कौशल विकास योजना इंलिसाव बुङोब्ला नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट कर्परेसन दा मा होनो आनएमप्लयड इउथ्स एजुकेटेड आनएमप्लयड जायहा एसेल' लेखा रोंनानैबो दङ बा जायहा बुरजा लेखा रोंनानैबो दङ खिन्थु जेबो मावनो हाया मानि थाखाय होनोब्ला बिसोरो एमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामनो हाया बिसोरो गावसोर माब्रै गावसोरनि पकेटखौ बुंहोनो गावसोरखौल' गोरों सानो बिसोरो चन्दन ब्रह्मआबो सासे ग्रेजुवेटल' मानसि जों बिनि बांसिन फरायनाय दा जों बेबायदि बियो जोंनि सिडली समस्थिनि मानसिबो नङा बियो बरंपारानि मानसि दा जोङो दुखु मोनदों बै समाव जोङो NSDC बा PMKVY ILFSनि आन्डाराव जोङो मोनसे स्किम दिहुननो नागिरदोंमोन प्रधान मन्त्रि कौशल विकास योजनानि थ्रुयै माने आनएमप्लयड इउथ्सफोरखौ जों माब्रै एमप्लयमेन्ट जेनेरेसन खालामना होनो हायो होननानै जोंनि थाखाय 5 लाख थाखा नांगौ जानानै फैदोंमोन जों बेवहाय जोंनिनो दा मा होनो बिपिएफनि माबा जाबाय बियो MCLA जाबाय
मिस्टार प्रभात बसुमतारी दा बियो एडभाइजार हिसाबै जोंखौ फोरोंबाय थादोंमोन MLA जोंबो जों नांथाबबाय थादोंमोन बै समनि MLA जों चन्दनजों दा जोङो जोंनि बुजिनायाव माने बिहा जोंनि सेंग्रा सिख्ला लाइमोन बैसोनि थाखाय जेबो साननाय गैया जेबो थांखि गैया दा बेखायनो जों दिनै जोंनि फंबाय जिसया चमफ्रामारि जायहा डायनामिक लिडार जानो हागोन जों दङ बिनि सापर्टआव बेकबना जों इन्डियाया सासे मोनसे लार्जेस्ट डेम'क्रेसि बेवहाय जोंहा गासिबो बुंनायनि मोन्थाय दङ जोंहा गासिबो माने जोङो मा होनो राजनितिखौ गेलेनो मोन्थाय दङ बिसोरो सानो गावसोरल' गोरों नङा बिसोरो बै समाव मा होनो मेन पावार खमाव बिसोरो इन्डिपेन्डेन्ट दारायलाबायबोनायाव बेवहाय बिसोरो फार्स्टआव जेनदों चन्दनाथ' बे उनावहाय बियो BPF निफ्राय देरहाबाय 2006आव दा 15 बोसोर मावनानै थांनानै बियो मा खालामखो बियो बरंपारायावसो थायोमोन राबार बागान सिङाव दा बिनि न'आ नायहै बिनि एसेट्सफ्रा नायहै नोंथांमोननो मा खोथा होबाय बिथाङा मन्थ्रि जानायनि समाव बिथाङा जों गोरों गोरा मानसि जों माने जोंहा मावनानै जानो जोंहा दंखायो जों जेबो नांजाया जों सानदोंमोन मा होनो PMKVY नि थाखाय नोंसोर बारा मिन्थिया जानो हागौ माने प्रधानमन्त्री कौशल विकास योजना नेशनेल स्किल्स डेभेलपमेन्ट कर्परेसननिफ्राय जों नोंसोरखौ हेल्प होगोन माने बेखौ इमप्लिमेन्टिं एजेन्सिया जाहैबाय ILFS होननाय मोनसे अफिस दङमोन माबायाव गुवाहाटीयाव इनफ्रास्ट्राक्चार लिसिं एन्ड फाइनान्सियेल सार्भिसेस बुंनि बेसेबांनाखि आनएमप्लयड इउथ्सफोर दङमोन जों बेखौ गुवाहाटीयाव लांनानै बा जोंनि बेव एरियायावनो लानानै जों बिभिन्न धरननि जों ट्रेनिं होनानै बिसोरखौ सेल्फ एमप्लयड खालामनायनिमोन आरोखि बिथांनिफ्राय मोनसेबो सापर्ट फैयाखै verbally सापर्ट फैयाखै फाइनान्शियली सापर्ट फैयाखै इनफेक्ट जों इनागुरेसन खालामबावदों अफिसखौ थेवबो ILFS नि मानसिबो फैदोंमोन NSDC नि मानसिबो फैदोंमोन NSDC बुङोब्ला नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट कर्परेसन दिल्लीनिफ्रायबो फैदोंमोन बेयावबो फैयाखै बिथाङा इनागुरेसनावबो फैयाखै दा बियो जोंखौ मोनसे फोलानाय दा जोङो रावखौबो दुसिया नांगोलखौबो जों दुसिया दा बुंनो थाङोब्ला 27 जानुवारि 2020 बिसोरो फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ मोनसे बिसोरो BTR एकर्ड खालामनानै लाबोबाय दिनै खोनानो मोनफिनदों माथो M-बाथामोना गोमाफिनबायनो होमब्ला मा फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ माबा जाखो बेलाय माबा मोनसे जादों नामा चन्दन ब्रह्मआ बे एकर्डखौ लानानै माबा मोनसे बुंफेरदों नामा दिनै बेहा जोंनि थाखाय जेबो साननायानो गैया मानो होनोब्ला बियो जोंनि जायगानिबो नंखाया बियो बरंपारानिसो दा सिडली समस्थियाव बियो ST हिसाबै 15 बोसोर MLA सासन खालामबोबाय माने इनइफेक्टिभ गावखौल' गोरों सानो बियो खिन्थु गावनिफ्राय हाजार गोरोङा जोंबो ओंखारसिगोन दा जोंनो बेखायनो जोंनि फंबाय दा जिसया चमफ्रामारि दा बेबायदिनो डायनामिक लिडार जानांगौ थांनाय 2019आव मारिया मुर्मु होननाय सासे मा होनो यांगेस्ट MP जादों लकसभानि बियो बिटु जनता दलनिमोन नामा ओरिसानिफ्राय दा बैसोआ देयर इज नो एज बार माने एज बार गैया बेयाव पलिटिशियान जानो बिथाङा जोंनिफ्राय लैसिन बेखौ जों गाइड खालामगोन दा बिथाङा जि खामानिखौ चन्दन ब्रह्मआ मावनो हायाखै जों बेखौ मावनानै देखायगोन जोंथ' माने बहाय जोंहा थाखा फैसा जों माने फाइनान्शियली जों बांद्राय स्ट्रंबो नङा जों गारनो हायाबो जानो हागौ खिन्थु जों बेनो जों माने जों इमोसनेलि जों फेक्ट खोथाखौ बुंगोन पाब्लिकफोरनो मा मावब्ला जों माने थगायनानै बुङा जों प्रमद बर'मोन बायदि थगायनानैबो बुङा जोङो बा सोरबा हाग्रामा बिथां बायदिबो जों थगायनानै बुङा जों मा बुंगोन बेनो आरोखि सिदा खोथा माने जोंनि बुंनांगौआ दा आंबो सा ओनसोलनिनो गोलैयो दा बेवहाय दिनैसिम जोंहा दालां गैया बेयाव आं खेबसे WPT नि गावगा माबा मन्थ्रि जानायलाय आंखौ एस्टिमेट खालामनो थिनदोंमोन बियो आंबो सासे थिकादार फार्स्ट क्लास रेजिस्टार्ड थिकादार आङो दा आंखौ WPT नि रेजिस्टार्ड मा होनो एस्टिमेट बानायनो थिनदोंमोन 2 crore बानायनानै लाबोदो माबा मोनसे खालामनोसै होननानै जोंहा दालां दा गैया दा जोंहा मोनसे ट्राक गंसे इथा लांनांगौबा एकदम खुंख्राजरा राङिजरा गिदिंनांगौ बल्दिया खिन्थु सापागुरिनिफ्राय 16 किल'मिटार्सल' आंनि गामिया दा बेखायनो आं दुखु मोनदों दा जोंनि पावारखौ जोंनि इउथ्सफोरनि डायनामिक पावारखौ एबार बिसोरो नुसिगोन आरोखि नुसारसिगोन बिसोरो गावसोरखौल' गोरों सानो आरो बिसोरजों रावबो मोजां मानसि गैया सिदा खोथा जों राजखान्थि हान्जाखौ जों जेबो सानथ'वाखै बियो उननि बाथ्रा दा आं बिथां बिजाथिनि स्पक्स पार्सन जानानै
स्पक्स पार्सनखौनो आं बुंनानै लाथ'नोसै दा जोंहा फार्स्टआव जों दा 100आव गैयाब्लाबो 75% इयुथ्सआनो लेखा गोरोंसै खिन्थु आनएमप्लयड दा बेखौ जों माबोरै मा खालामनो हायो बोराय बुरैफ्रा जोंना बिमा बिफाफ्राथ' थैनानै थांगोन खिन्थु संसार दालांनांगौआ जों नंगौना नङा बिसोरो गावसोरखौल' गोरों गावसोरखौल' माबा आं दिनै माने माब्लाबाबो बिदि सावरायमेलाव आं ओंखारफेराखैमोन खिन्थु आं दिनै बुंनांगौ जादों आंनि लोगोफोर दङ गासैबो बेयाव आंनि लोगोफोर दङ जों डन बस्क' फरायलायनाय गोजा दङ हनै जोंनि रंजा लोगोमोन दङ जिन्थु फंबायमोन दङ बे आदा सिलभिस्टारमोन दङ जों गासैबो जों ओंखारजोबगोन ओंखारनानै जों सोमावसारगोन आरोखि जोंनिया थाखा फैसा जों नङा जों इमसनेलि ब्लेकमेलबो खालामा खानि खोथाखौ आं बुंनि एसे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट 1955खौ बिसोरो एमेन्ड खालामनानै 2019आव 16 डिसेम्बरमोन नामा बांद्राय डेटफोरखौ गोसोआव दालासै माने बेवहाय सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टआव बिसोरो दा मोननैल' पलिटिक्सआ आसामाव मोनसे दला बुङो जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ जों इमप्लिमेन्ट खालामगोन जोंनो भट हो माखासे दला बुङो जाहैबाय जों सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टखौ जों इमप्लिमेन्ट खालामा बेखायनो जोंनो भट हो बेवहाय जादों जाहैबाय 2014नि 2014 डिसेम्बरसिमाव बेसेबांनाखि माने नेबारिं कान्ट्रिसनिफ्राय रिफुजिसफोर फैनाय ख्रिस्टियान हक सिख मुस्लिम आफगानिस्तान बा आफगान बेफोरखौहाय सिटिजेनशिप होनाय आरोखि दा मोनसे दला बुङो जाहैबाय जोंनो भट हो जों खाखौ इमप्लिमेन्ट खालामा बेयावबो चन्दन ब्रह्मआ दिनैसिम जेबो बुंनो हायाखै बियो मानि थाखाय होनोब्ला बियो सासे पटेन्सियेल लिडार नङा बियो माबोरै गावनि पकेट बुंगोन गावनि एसेट एन्ड लायबिलिटि माबोरै बारायगोन बेखौल'सो नायो बियो गावखौ लोगो हमनांगौब्ला एकदम महारानि बायदि जों फुंनि 6टायाव सिखारनानै फैनांगौ जोङो दा बेखायनो जों रावजोंबो गैया जों रावजोंबो बखिया दा बिनि माखासे गावनि सिगां प्रमिस लानाय माने बुंलांनाय बाथ्राफोरखौसो जों दा बुंनो फैदों जों खिन्थु बखियाखै जों पार्टि हिसाबै जों BPFखौबो बखियाखै दा बेक्तिगत चन्दन ब्रह्म होनोब्ला चिरां बा जोंनि ओनसोलाव 31 सिडली समस्थियाव बिनि नामखौ खारनाय मोनोरा चन्दनाथ' मोनामनांगौसो दा बियो खारनाय आरोखि दा बेखायनो आंनि बुंनांगौआ बेनोल' दा जोंनि सोमावसारनायखौ बिसोरो मिन्थिगोन जों गासै गोरों गोरा जों बेसेबां दङ सा ओनसोलनि जों ज' जागोन जों बेखौ देखायगोन जोंनियाव दा टटेल भटार्सफ्रा जाहैबाय 2,05,038 जन दङ टटेल सिडली ST समस्थियाव भटार्सफ्रा बेवहाय दङ जोंना हौवाफोर मेल भटार्सफ्रा जाहैबाय 1,02,586 ओमफ्राय ट्रान्सजेन्डार माने थार्ड जेन्डारखौ बिसोर 6 जन दङ ओमफ्राय फिमेल भटार्सफ्रा जाहैबाय 1,246 दा साननानै नायदो बे 2,05,038 जन भटआव जेन'बा 80% भटआनो जाबाय दा बे समाव 2,05,038 जनखौ जों रानोब्ला 6 जन दलजों दा जों 6टा होननानै सानजायो जोङो BJP दं AGP दं GSP दं इन्डिपेन्डेन्ट साब्रै दङ मथा मथि सासेयाव रानोब्ला 34,000 प्लास भट्स मोनगोन जोङो आरोखि आरो बेथ' जोंना रोखाखा दिनैनि गेदारिंखौ नुनानै आरो दिनैथ' जोंना फार्स्ट गेदारिंसो दा जोंना बेबायदि गेदारिंआ जाबावगोन दा बेखायनो जों रानोब्लाबो जों 34,000 प्लास भट्सखौ जों मोनखायो जोंहा माबोरै गोदान मानसि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथिखौ जों देरहाहोनो हायो माने बिनि प्लान पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनायाव जों दङ आरोखि बिसोरो खामानिखौ जों मावलांबाय थागोन सिदा खोथा दे हामबायसै